खबाया हाबजायानाय गान्दों थांनायमोन नै दासो लाबोदों हेलौ लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय स' लोगोफोर दिनै जोङो ना गुरनो नागिरदों जोंहानि फुख्रियावनो आरोना जोंहा फुख्रि मोननै दं आरो मोनसे एक्चुअलि जोंहानि नङा थेवबो जोंहा ना हगारनानै जायो आरोना ओमफ्राय जोंहानि माने फुख्रिथार जोंहानि फुख्रिथाराव जों ना गुरनो नागिरदों आरो दिनै थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै ओमफ्राय लोगोफोर जोंहानि फुख्रिया बे जाबाय जोंनि मेन रड जाबाय बे ओमफ्राय नै फुख्रिया एलाय जोबजासिम आरो गंसे फुख्रिखौ र' देखायगासिनो नै ओमफ्राय बे गंसेबाव जोंहानि फुख्रिया बेबो बिराद गिदिर माने बेनिफ्राय स्टार्टिं ओमफ्राय बैसिम ओमफ्राय एक्चुअलि बे फुख्रिया जोंहानि नङा आरो माने स्कुलनिसो आरो थेवबो जोंहा ना हगारनानै जायो आरोना जोंहा ना हगारनानै जानो होयो आरो ओमफ्राय बैथिंजाय स्कुल नुहुरदों ना बे स्कुलावनो फरायोमोन आरोना आङो बेयाव क्लास 10 सिम दङ स' बिराद सान्दुं मोदानदो जानो हागौ बै फिल्डआवनो नै फुख्रिया दा जों ना गुरनोसै नायलांदो नोंथांमोना नै जोंहा ना गुरग्रा पार्टिया फैखाजोब्बाय आं सानै बिनानावखौ लिंहरदो आरो ना नाखौ गुरनोसै दैया रानबाय नै एथिंजाय दैया रानबाय र' गथ' सानैया जि हाथा फिथा खालामफागासिनो नै दैया रानबाय आरो ना मोनना मोना नायनोसै बेखिनियावनो गुरगोन आरो जोङो सान्दुंआ जि मोदानगासिनो आंनि फावदर सनासो इयो आंनि फावदर सना नायबावनि नोंनिखौ सना बेसां मोनदों खोरो नायबावनि ना फिथिख्रि बेरना खबायाबो जा गिदिरखा नै दा दै रानखाबायना नायनो सना नोंना खबाया लानो जि हाथा फिथा खामबादो नै बियो निजिराया टिउसनसो लानो फैदोंमोन आरोना ओमफ्रायहा ना गुरबायना दायो लासिगोन आरो बेसां मोनोसै आरोना खबाइसे नाबो नै बेखौनो हाइब्रिद नानो गथ'फ्रा हाइब्रिद ना इस्राम आंनो जेखाइखौ होला सना हो अ दा होगोन दे दायो जमा खोन्थिनांगोन दे बेसेबां मोनदो आं प्राइज होगोनब्रा गुरना होनायनि दै सोर बेसेबां मोनदो दे गुर दे माहा नंगौ माहा अ नै नास्राय ना जि गिदिरखा नै नास्राय ना दे बसु गुरबाय थां दे नै बिथाङा जोंहा बिराद गोसो होनानै माबागासिनो गुरगासिनो नंगौ सुर मानसि गिदिर खबाया जाजागोन खोमा नै खबायाबो जि तामाम गिदिरखा दखन दे खोन्थि नै आङो वाव सुदो दे खबाया जाजागोन ना दे जाजायाबा र' गामलायाव दोननांसिगोन गामलायाव लायनो दिनैनि थां गामलायाव दोनथां
देरथारनाय दे फुख्रिनि ना फुख्रिनि ना बारा गिदिर नङा टिंटिंनि नायनो खोन्थि नै ओमफ्राय आंना दासो गुरनो मोनबाय जेखाइखौ होनोनो नागिरस्रायाखैमोन गथ' सानैया जि हाथा फिथा खामफायगासिनोमोन जि इन्ट्रेस्ट जाखादोंमोनलै लोगोफोर एकदमबारे फुख्रिनि ना मोन्दोंमोन आरो ना दैया रानखाबायमोन नालाय गुरनानैनो मोनदो आरो बिराद इन्ट्रेस्ट जाखादोंमोन आंहा ओइले गुरगासिनो हनै मेंजोब्बाय नै गुरगासिनो जोंहा मेंबायना आगै मेंबायहाय फिसौ आगै मेंबायना मेंबायलै फिसौ फरनाया नै गोलोद जालायलायदो 100 ग्रामसो जागोन बा 100 ग्रामसो गथ'आ बिराद बिराद गुरनो हायो गथ'आ बिराद ना मोनसै मा सानो नायलाय एकदमबारे ना गुरनायाथ' खम दुगैनायासो दिनै बिमादो बुजाहैयो सना सिखारदो बा दुगैसोयो अबेयाव हांसो दुगैसोयो लेथ्राथार सिखारदो हमदोलै आं Oh no! Habay na ina. Oi. सना नोंना लखबदो दे बेसां मोनदो दे लखबदो दे नोंना वा मालाय बेनानै खांख्राया हनै दुलदुलै खारनो खनि मोजां दे फोरमायस्रि फुख्रिनि आबो मोनदोंलै नै फुख्रियावलाय फुख्रिनि ना मोनखागोन दा ना बांसिन नै लोगोफोर नाया जोंना नाखौ दासिबाय आरो दासिबाय नामा आंनि साननाया बारा गिदिरानो दैमाय लोगोफोर नायनि वाव जि स्र'स्र'खा ओमफ्राय दैमाय होदोंमोन ना इयावनो जि बारल'दो थांबाय बिसोरो दै मोनैनि फिउज जाना थादोंमोन जि बारल'खादो स' दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै नोंथांमोना जोंनि ना गुरनायनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय आरो बिखेखयै जाय आंनि चेनेलाव गोदान अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थेंक इउ